खुलुमबाय लोगोफोर, मिक्स गार्डेन चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। बेनिफ्राय अर्निन्थ'गिलों बिबारनि गायनायनि भिडिअ लाना फैदों आरोना लोगोफोर। नैबे बिबारखौ गायनो नागिरदों आङो। बिनि बेदरा नैबेनो। आङो फुनानै सायहायाव फोरानना दोनदों, हारसिंनो रोदा सुजोब्बाय आरोना लोगोफोर। आङो बेखौ गायनो थाखाय पट मोनसे लाबाय, थार्मकल होखानानै, आरो हाया जाहैबाय 50%, हासार 30%, बाला 20% आरोना। गासैखौबो आङो मिक्स खालामनानै सप्तासे दोनखादों आरोना। बेनिफ्राय आङो दा बेखौनो इसे होनानै बेदरखौ मोनथाम होनानै गायलांसै आरोना। बे बिबारनि बेदरखौ नै फिसा फिसा पियास बायदि आरो हारसिंनो बेबायदि खिलिजोबना थादों दै लोगोफोर। ओमफ्राय दा बेबायदिनो गासैखौबो गायनोसै। पट मोनसेयावहाय मोनथाम आरो पट मोनसेयाव मोनब्रै गायगोन आरोना आङो। मोनसेया एसे गाज्रि जानाय बायदि आरोना। अब्लाबो गायनाय नायबाय आं रज'योना रज'आ। बिराद मोजां बारो आरोना बेबो, मेसेङाव मोजां मोनो आरोना आंहा बेखौबो। जि मोजांखा, जि मोजां खिलिखासिगोन आरोना लोगोफोर बियो, मानो होनबा एसे खिलिखानायसो नालाय। गायखांनानै दै होबाय, दै होनानै दोननोसै आङो। बेलासिनि सान्दुं मोननाय जायगायावहाय दोनगोन आरोना लोगोफोर। दोननोबो जायगायानो गैया जादों आंहा बिबारनि थाखाय। नैबेयावनो दोनगोन, बेलासिनि सान्दुं मोनो बेयावहाय। दानिया आङो टुलिप गायगोन आरोना लोगोफोर। नै टुलिपआ बेनो। माखासे बेदरा बिमाफ्रा माने गाज्रि जाजोबदों आरोना, सेवजोबदों। ओमफ्राय बेयो फेंखाफोरसोमोन आरोना लोगोफोर, बेदर बारायनाय। आं बेखौबो सायहायावनो फोरानना दोनदोंमोन आरो। गायनाय नायनोसै बारगोन ना बारा। मोनबा रं दङमोन, मोननै ना मोनथामल' बारदों आरोना। मोजां हेल्दि बाराखै दस्राफोरा। ओमफ्राय जायगाफ्राबो बोरै, हाफोराबो मिलायदोंना मिलायाखै, जोंथ' गायफेराबो नालाय ना। ओमफ्राय आं बेलेग बिबारफोरखौ जेरै गायो बिदिनो बेखौबो गायलाबायबाय आरो। नायदो लोगोफोर, सप्ता खनसेनि उनाव नैबेबायदि जाबाय आरोना। बिराद हेल्दि, आरो मोनसे बेदरानो फांनै रज'दों आरोना लोगोफोर। नै जानो हागौ मोननै बारसिगोनदां। नायदो लोगोफोर, बेनि रिजाल्टखौ नोंथांमोनहा नुखाबायना। बिराद मोजांखा। आंना हासाराना दाउनि हासार दै लोगोफोर, दाउखि हासार आरोना, दंफां गुन्द्रा मिक्स। आङो बेबायदिनो होनानै गायलाबायो, जानला मोनलासो आरोना आंनि गायनाया। इजियैनो गायनानै बिबार बारहोयो। मेसेङाव नायनो मोजां, ओरैबायदि बारफबजोबखायो आरोना बिबारफोरा। टुलिपआबो एसे खिलिहांबाय।